Seduku, jangan thalai lai nukana tado jeng bikaria, jeng kemana rekalam nakalang nanggo, sebang seduku bay, bitigon, imanang bot parjalang dang niko terus senta siapa jublang de, bitigon, sekiman duku, bitigon bay, jangan sanai dulu saya, kini paisa taisek ya goto bener naya jangan kimana lai bilai. Mitigon, tini Yunus yang nang tham na deng bay denga, Hydra Mountain na kay, ang nipsa live show kanay denga, Hydra Mountain na kay, ikasanay na nang makanay nang bo hotel utang na kay. Zat sajib sala, isong kelas apa itu? Ang niya na ino pura itu siasa, jangaran niya na ino. Ini kitab karena tansi sudah kotres ke tansi itu jangan itu. Ina boro levelan na pay tangan teman. Nengser papa boro manusia mana buji dia. Da ise tamane पुलिसफोरा बहुत बुजा फैदोंमोन पुलिसफोरा फैदोंमोन इनिफ्राय दा आइ हि सुनमोन बाबा गैयामोन न'आव इनिफ्राय दा फंबाय आरो बिनानाव सासे दङ इनिफ्राय न'आव सिङाव बाबुखौ लानानै दुदोंमोन इनिफ्राय इसोरो थ न'निफ्राय आं ओंखारसाबनोनो होआसै आंखौ इसोर थ सेफायबाय माने न' सिङाव थानाय समाव सेफायनो हादों नों इसोर थारमाने न' सिङाव थानानै सेफायना होजोबदों इसोर थारमाने ओंखारनो होजोबासै आंखौ ओंखारनो होआखै बिसना बुस्थु बाहिरनि सब बिदि न'आव थाजोबदों बाबुनि इनिफ्राय दा बहननो हायासै इसोरखौ जेब्ला बुङो इसोर दांख्राब सुख्राब खालामना न'फोरखौ गथाय सेफायजोबदों ओमफ्राय दा नोंसोर दा सेफायना जोंनो बोख्लायना लागोन हायोबा इसोर मानियासै इसोर एकदम सेफायनानै बहुत माबा खालामनानै थांदों आरो इसोरो न'निफ्राय ओंखारस्लाबनो हायाखैमोन होनबा ओंखारस्लाबनो हायाखैमोन दा नैबे समाव सरकारखौ मा बुंनो लुबैयो दा इसोर जे नायनो हायो मोजां आरो एसे आं जोंनो सहाय हरबा आरो एसे मोजां मोनगौमोन जोंबो नैबेयाव थानो थाखाय मा बुंनो थानो जों इसोर नागारना थांला आरो इखौ थासिगोन जोङो थैजों थाजोबसै खिन्थु जों नागारना थांला नोंथाङा जे उन्दै गथ'खौ जे लानानै जे ओंखारस्लाबनो होआखै उन्दै गथ' थानायाव दानि बेसेबां बैयाक जाखै जे बाबु एकमा जायाखै बाबुसो नै एकमा जायाखै बाबु थारमाने आं फैनायाव बारा दिन जायाखै इयाव थारमाने मेडिकेलनिफ्राय फैदोंबा आरो आंनि हासबेन्डआबो थाया इयाव आंनि हासबेन्डआ गोजानाव खामानि मावो दा दिनै हासबेन्डआ फैलामोन दा फैनो हायाखैबो खस्थ' मस्थ' दङ जों दा खस्थ' मावना जायो दा आंनि बिमा लाहासो दंफैयोमोन आङो ओमफ्राय दा आइ लाहानो थायोबाबो इसोर एसे बुजिनांगौमोन जे गथ' मानसि लानानै इसोर मा खालामना दं होननानै खिन्थु इसोर बुजिस्लाबासै एसेबो बाथ्राफोरखौ दा दिनैनि दिनाव माबोरै दङ दा इदिनो खस्थ' मस्थ' जों बिसना माबा खालामनो हाया बारहुंखा गाबोन मैया मस्थ' इमान अखा हादों अन्थाइ सन्थाइ गोलैदों तथापि राजाखौ लानानैनो सां सिङाव हाबना दं थारमाने दा बिसना सिसना इदिनो दङ सां सिङाव हाबनानै दं आरो गथ' लानानै थानो थाखाय जोबोद खस्थ' जादों आरो बहुत खस्थ' जादों जों हायावसो उन्दुयो दा दा नै राजानि गथ' गोरलैयानो दा लोमजानाया साननै जाबाय दा जों हायाव दङ दा इदिनो सब उन्दुनानै दा सरकारफोरा मा हाजिरा खरिस्ता मा होयो আমাক ট্ৰাইবেল মানুহ ইয়াতে ঘৰ নাভাঙো বুলি এনেকা কৈছিলে হিমন্ত ছাৰে এতিয়া আমাক ট্ৰাইবেল মানুহ ঘৰ ভাঙিছে হিমন্ত ছাৰে কিয় নাই ছাৰে আহিলে আমি অলপ ভাল পালো হয় আমি কিমান নাতি পুতি ইমান আলাই বিলাই হিমন্ত ছাৰেতো আমাক অলপ চাব লাগে আমাক ছাৰকে আমি ভোট দি পেলাই উঠালো আমাক কিয় নাচালে ছাৰক আমি ইমান আহিব বুলি ভাবি আছো আমি ছাৰে আমাক সহায় কৰিব লাগিব আমি ট্ৰাইবেল মানুহ ইয়াত জাগা পাবই লাগিব বেলেগ মানুহ জাগা যদি ঘৰ ভাঙা নাই যদি ট্ৰাইবেল মানুহ কিয় ভাঙাব লাগে আগতে কৈছিলে হিমন্ত ছাৰে ট্ৰাইবেল মানুহ নাভাঙো বুলি কৈছিলে এতিয়া আমিতো ইয়াত ট্ৰাইবেল মানুহখিনিহে ভাঙিছে অজাতিক মানুহতো ভাঙা নাই জীৱন ইয়াতে পেলাম ইয়াতে আমাক মাৰক গুলি মাৰক কিবা মাৰক ইয়াতে আমি জীৱন পেলাম जाबाय बाबु दानख्रुब सुख्रुब बुख्रुब खालायजोबलांबाय सिफायलांजोबबाय मालाय हारिनिखौ खालायाखै बर' हारिखौसो खालायदों दा बेबायदियावनोथ' दा अबाव थानो बेयाव थायाबा जोंनो बेखौनो होनांगोन बिदिनो जों बेसे बुख्रुब सुख्रुब खालायजादोंबाबो अखाबा अखा बांखाबा बांखा बार ख्लाब ख्लाब थादों दा मानोथो खबर लाफैदों सोर खबर लाफैदों नोंसोरनो लाबाय दा नुबाय आरो मावनाय गैया दांनाय गैया बेसे खस्थ' खालामनानै जादों बोराय बुरै इमान खस्थ' इ फाहाराव
जों बिनिफ्राय थांनो हानाय नङा दे जोंनो थाइ होनांगोन सरखारा फिसा फिसौ गोदाव सोराव जाजोबलांबाय आलाय बिलाय जाजोबलांबाय दानख्रुब सुख्रुब खालामजोबलांबाय आलाय बिलायनो बहा थागोन बहा मागोन जाजोब्बाय फिसा फिसौ गोदाव सोराव जाजोब्बाय बेफोरखौ मोनसे थाइ खालामना होनांगोन दे सरखारा बा आनसलिकफ्रा मोजाङै नायनानै फिसा फिसौफोरखौ थाइ होजोबनांगोन दै बुंदो आगै मा नांगौ कैलाश आश्रमनि मानसिया फैदोंमोन दिनै बेयाव माइरं दैरं जासिदों दिनै बेयाव जों सन्तुष्ट जादों बेयावनो जोंनि दुखु खस्थ'खौ नुनानै आलाय सिलाय गथ' गथाय बिसि फिसा बहा थागोन बहा मागोन बहा जागोन दिनै कैलाश आश्रमनि मानसिफोरा इमान हंहुत्र लानानै दिनै जों बर' हारिखौ ट्राइबेलखौ नायसनो होननानै आश्रमनिफ्राय बिथांमोना आगान सुरनानै दिनै माइरं दैरं जोंनो साहाय्य होफैदों बा बेयावनो दालि दुला साहा सिनि गाइखेर बेयावनो मिथाइ बेयावनो आरो बिनिफ्राय बिथांमोना दिनै बेयाव न' दुवारनिबो बेबस्था मोनसे लानो नागिरदों दिनै कैलाश आश्रमा ओरैबायदि बर' ट्राइबेलखौ अननानै जेनेकुवा आग बारायदों थिग तेनेकुवा बयबो जुदि रायजोआ जुदि अनसायोबा दिनै कैलाश आश्रमनि दिनै पुरहित माखाया फैनानै जुदि जोंखौ अनसायनो हायोबा दिनै बिश्व शर्मा सासे मन्त्रि जानानै दिनै जोंखौ बिथाङा दासिमबो नलपरा गामिनि दिनै रायजो राजा ट्राइबेलखौ दिनै बेयाव होखारनो हाया होननानै बे निजेनो थारमाने सिद्धान्त खालामदोंमोन दिनै बिनि स्थलाव गुबुन गुबुन हारिखौ होखाराबासिनो ट्राइबेलखौल' दिनै बेयाव 45 गिरिखौल' मानो बुफाय होनानै दिनै फरेस्टफोरखौ बुफाय होनानै मानो बिशृंखला दिनै गथ' गथाय बिदि फिसा जानाय लोंनाय बारहुंखादों दिनै सान अन्थाइ गोलैनाय नान्दा बायदिसिना गोलैनाय दिनै ट्रिपाल सोङो ट्रिपालाबो जिलांजोबो मानसिफोरा गोदाव सोराव मेगनाव मोदै खुगाव खुदै लानानै दिनै बेयाव बखथि खालामनानै बिसि फिसा गाबस्राव खुस्राव जानानै जों थानांगौ जाहैयो दिनै रायजो राजाया जिबिलाक डिस्ट्रिक्टनिफ्राय माइरं दैरं दालि दुला होफैदों बेखौनो जों अन्न होननानै बा बिथांमोनानो जोंखौ नायफिनदों होननानै जों बेखौ खेमा खालामो आरो दिनै बिश्व शर्माया दिनै नागरिकखौ दिनै ट्राइबेलनि मानसिनो दिनै बेयाव बाङायबो जोंखौ ट्राइबेलखौ मानो नायफिनाखै दिनै बेयाव न' दुवार सिफायदों हरिदों बिनि बेबस्थाखौ लानांगौ आरो बिनिफ्राय बिश्व शर्माया जुदि बिनिफ्राय जुदि होखारथारोबाबो जों थाङा जों बेयावनो बखथि खालामनानै थागोन नांगौ जोंखौ गावथारोबा गावथारलांथों बा जोंखौ फौजि लाबोनानै बिसोरो दानथारोबा दानथारलांथों सुथारोबा सुथारलांथों जों तथापि बै जायगानिफ्राय जों नलपरा जायगानिफ्राय जों गाननाय जानाय नङा आं बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै थाबाय